थामजिथि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखांथि जोलुर बादायनायखौ बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बेखेवनानै होयो। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बीर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि गोसोखांथियाव थांनाय 1990 मायथाइनिफ्रायनो खुंबोनाय बड'लेण्ड मुंख्लं गोसोखांथि जोलुर बादायलायनायखौ आगुनि बोसोरावबो गाजा गोमजायै खुंबोबाय थानाय बायदियैनो बे बोसोरावबो तामुलपुर जिल्लानि फाटकिजुलि माइनाव क्लाबनि बानजायनायाव 30थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखांथि जोलुर बादायलायनाया जागायबाय। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो बिटिआरनि आखान्थि गाहाय मावफुंगिरि गबिन्द बसुमतारिया बे जोलुर बादायलायनाय खुंनायखौ गिबियै बेखेवना होयो। फाटकिजुलि माइनाव क्लाबनि बानजायनायाव बोसोरै खुंबोबाय थानाय बे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाया ओनसोलनाङैनो गेलेनाय बिथिङाव लाइमोनफोरखौ गोख्रों थुलुंगाखां होदों। मख'नो नांगोन दि बे जोलुर बादायलायनायाव आसामनि गोबां जोलुर हानजानि अनगायैबो शिलं, कलकाता, दार्जिलिं, सिलिगुरि बायदिनिफ्रायबो बाहागो लाफैदों। बर' हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावलांनाय मुंख्लं बीर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि गोसोखांथि आरो लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों 1990 मायथाइनिफ्रायनो बे जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों। 30थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखांथि जोलुर बादायलायनायनि बेखेवनाय हाबाफारियाव तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि, बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', एमसिएलए बिजितगोरा नार्जारी, हेमन्त कुमार राभा बिथांमोनजों लोगोसेनो गोबां आलासिफोरा बाहागो लादोंमोन। আজি আমাৰ বড়োলেণ্ডৰ শ্বহীদসকলৰ নামত ইয়াৰ মাইনাও ক্লাবে যিটো ফুটবল কম্পিটিশ্যন দি থাকে, আজি সেয়া 30 বছৰত মানে আজি ইয়াত ভৰি দিলে আৰু দুইটা টিম খুব ভালে খেলিছে। সকলো ৰাইজ ইয়াত আহিছে, উপভোগ কৰিছে, সেইটো খুবেই ভাল আৰু তেওঁলোকক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। এই ফুটবল টুৰ্ণামেণ্টৰ দ্বাৰা বড়োলেণ্ডৰ ইতিহাস, বড়োলেণ্ডৰ কাৰণে যিসকলে শ্বহীদ হৈছে তেখেতসকলক সদায় মানে মানুহৰ আগত সমাজৰ মাজত অমৰ কৰি ৰাখিছে, জীৱিত কৰি ৰাখিছে আৰু সিটোৰ দ্বাৰা সকলো ব্যক্তিক দেশৰ প্ৰতি, সমাজৰ প্ৰতি দায়বদ্ধতা, দেশৰ আৰু সমাজৰ কাৰণে নিজক মানে উৎসৰ্গা কৰা, ইয়াৰ কাৰণে প্ৰেৰণা যোগোৱা তেনেকুৱা এটা পৰিৱেশ গঢ়ি তুলিছে আৰু নতুন প্ৰজন্মই সেইটোৰ দ্বাৰা অতীতৰ কথা ইয়াত জানিবলৈ সক্ষম হোৱাৰ লগতে এই খেলৰ দ্বাৰা নিজকে এজন খেলুৱৈ হিচাপে গঢ় দিয়াৰ কাৰণে নিজক প্ৰস্তুত কৰিবলৈ এটা প্ৰেৰণা পায়। गेलेनायाव गोबां रां रुफा बिथांमोना बाहायदों आरो बेनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौबो आरो जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बे गेलेनायाव फोथाराव बिथांमोना हांख्रायदों आरो बिथांमोना जौगानायनि थाखाय बिदि थांखि लादों। बेखौ जों नुनो मोनदों आरो लोगोसे आसाम सरकार जोंनि भारतआ दिनै गेलेनायनि गेजेरजों बेबायदि नाम खामायनायखौ जों नुनो मोनदों आरो इन्टारेस्ट होदों सरकारा, जों बेखौ नुनो मोनदों आरो लोगोसे रायजो राजाफोराबो बेबायदि खेलखौ नायनानै बयबो खौसेथि, इउनिटि आरो बेबायदि शान्तिखौ जों लाबोनायखौ नुनो मोनदों। खेलाया जोंनि फैगौ दाननि अक्ट'बरनि 8 तारिखआव जोङो फाइनालखौ जोङो खुंगोन होननानै क्लजिं सेरेमनिखौ जोङो थिग खालामनाय जादों आरो बे समाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो बे क्लजिं सेरेमनियाव थागोन होननानै बिथाङा जोंनो बोसोन होदों। प्राइजआ जोङो क्लजिं सेरेमनियाव जोङो जायहा चेम्पियन जागोन बिथांमोननो जों 1 लाखखौ बे बान्थाखौ होनाय जागोन आरो लोगोसे जायहा रानार्स आप बिथांनो 50,000 होनाय जागोन। साबायखर बावदों। बेखौ 1990 सननिफ्रायनो जोङो बे बड'लेण्ड मास्टार्स मेम'रियेल फुटबल चेम्पियनशिपखौ जोङो जागायजेनदों आरो बे जागायनायनि जाहोना जाहैबाय बे थांनाय जिथु बड'लेण्ड मुभमेन्ट बेवहाय गोबां मानसिफोरा जिउ बावनो गोनां जादों, गोबां मानसिफोरा जिउ गोमादों। दा बेनिखायनो बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिसोरखौ सनमान लाखिनानै जों रायजोफ्रा बेखौ फाथिनाय जादों आरो दिनैसिम माने 30तम जों खुंनो हादों। बेनिखायनो बेनि गेजेरजों जोङो
खेलखौ नायनानै बे ओनसोलनि रायजो राजा आरो लोगोसे बयबो जनजातिफोरानो सहरदों आरो बेबायदिनो क'पारेसनखौ जों नुनो मोन्दों आरो जों सानो बे ओनसोलनि बे खेलखौ नायनानैनो जोङो मोजां मोनो आरो रंजायो बोसोराव जोङो 14टा टीम 14 टीमखौ जों हांख्रायनाय जादों जोङो बेखौ टीमफोरखौ बिसेस करि शिलंनिफ्राय आरो सिलिगुरि आरो केलकाता आरो लोगोसे जोंनि आसामनि मादावबो दामिफोर बेबायदिनो क्लाब दङ बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों टटेल जों 14टा 14 टीमखौ जों हांख्रायनाय जादों बे बाराव बेनि गेजेरजों जोङो माने बे फुटबल जिथु चेम्पियनशिप बेबायदि फाथिनानै थारमाने बे ओनसोलावबो जोंनि प्लेयारफोरखौबो मोनसे एनकारेजबो जायो जोंनि लकेलनिफ्राय आरो लोगोसे बे खेल सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंनो थांगासिनो बायगिरि बिथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन बेनि अनगायैबो सोरबाफोर गोसो दंब्ला 500 रां होनानै गोसो बादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोफादों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक मोनफिननो हागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लानो हागोन 600-381-7191 910-154-7892 आरो 910-159-8021